खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 नभेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो गोबां खस्थ' मोननांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोरबां जानो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। हरखाबै गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। जेरावबो देरहासार जानो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोनि साननायफ्रा गोनो गोथो जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हानाय नङा। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। नाथाय सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गियाननि आंखाल फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा देबार नांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन।
गोसोआ दिनै जोबोर दरसि दरसि जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोगो आरो गोथों साननाय फैगोन। नाथाय अब्लाबो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। नाथाय अब्लाबो गोजोननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ जोबोर उसाव बादावबो मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा दै बारनांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। देहायाबो मोजाङै थागोन। मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लिरनाय आरो फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन आरो बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोजोनै थानो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा गाज्रि मोनजानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजाब्लाबो खहा खालामनो हानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुना बाख्नायगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन सोरबाया थगायनो नाजागोन नाथाय अब्लाबो थगायनो हानाय नङा गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन गोदान बिबान मोननो हागौ एबा रुजुनांनोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।